Jakmani no, boni sak kahabai, boni sak tarmungbai, जों दाइथिनो पियाव जागलाथों अमाहायखौनो जों बनाव जों दिनै सुरिलायनाय फायदि एके जों ननो बुबाग्रानि ननो फैतो सावै जों थानसावा मा दंलायनाय थानसावा दंखांखेनो दिनै बरफ दिनै बुकुं बारा दिनै 19 दफा बरफ जों पियाव जागसिनाय बनि बादे केबो पियाव मैया आइहनै पाइथारो आंहाय दिनै बुबाग्रानो बेबो आयौ लथों बनि अमरतैबो काहा लगै दिनै थानसानो बेबो सामकाहा तांगै दिनै तिप्रासा जों जानो पियाव मालाथों अमाहाय आसामों नारगैनो आनि अकिसा सामानि बिसिंदै दिनैनि बादे दिनै आसाइमा बुबाग्रा आसाइमा सालनो अरनो सेंग्रै रखा बुबाग्रा बेबो आयौ लथों तिप्रा मथा आयौ लथों YTF TWF आयौ लथों हाय जतनो हामबाय बेलायखायनो हामबाय दिनै प्रेसिडेन्ट सार दिनैनि पान्डानि आचकफां दिनै पान्डाना सिं सार रमानि बागै जों जतनो किसा साथि सेप्ले लायानो तै उक्लगो तंनाय रक दुकान पाद तंनाय रक दिनै बुसकांगो आचक जानाय दङो जों जतनो आचकै नायथाथक लायो आचक लायानो दिनै आरो रसामों गोरों गोबां माने दंख हास्टेनि रसामों गोरों सेमलिरियां दिनै आथा कलय बनोचि मलांहि सिनि जागो तै दिनै बरम गोनां एन्जेल जमातिया तै दिनै बरम गोनांजों साबित्रि जमातिया हाइकिरक दिनै आरो आचक जाखो जों दोलोक दोलोक पान्डाना फलगै थांनायानो नरक रसामों खोनानाय नलदे खोनानाय दे खोनाया खोनानानै मासुगा जों जत अर नायथाथक लायो आचक लायनाय मनसनि बाहायनो फाइदि रसामों तांसा रसामानि बागै आं कयजो सिनि अ हास्टेनि रसामों गोरों सिनि बरम गोनांजों साबित्रि जमातिया no monco फाइबनि खरां कतैबाय जतनि बुसकांगो रसामों तांसा रसामानि बागै आं कयजो आथरबला बाजार बनि बागै जों जत पांखैया बाखर लायनो बाजार हातिबो जतन लुकरक लनायदि तेसा खरां कतर खैया बाखर लायनो तेसा खरां कतर खैया बाखर लायनो खो YTF रनि होइते हंगांगे सागादि खोनाना मुसुयाबे या बाखर कतर के खर लायनो खो बागजागै दं आयं सलारंने yang बायबायसा हंगे TWF TWF तैपरा सिनि रचामों गोरों हास्टेनि रचामों गोरों पालायजागै सिनि दं दै ओ जागा बरम गोनां YTF नि थ्रु जमातियानो मनच फाइबनि खरां कतैबाय रचामों बिगरा खोनाना लुखुमरनो 3 रक सुबा जागै दङ तै सारिक रगो गामसारबो बागजागनाय आबो हायखेनो आमसायाव YTF नि होइते हंखांगे सुबासुनि खायजागै दङ जागा जागावो ओमफ्राय ओ जागावो TWF तैप्रा ब्लक कमिटि संगांगाव जागा जतनो सिनि बुबाग्रानि आसाइमा सालनो रोखसाबै फायलायजाक तै YTF नि बखाकते इंगे बायबायसा सुबा लायै दङ बरक जागा जागावो गोबांमा थायोनो थाङै दङ बरक बाक्सावो 3 रक 9 रक थांनानै बागै थांबायजाक केबके गामसारक बायै आबो हायखेनो डिस्ट्रिबिउशन खायजागै दङ बरनि बखाकतेबो रक नाय दङ जों बायसयाबो Hello. Ego. Jatuh hambai, tayo orang naik tong naik khazani tayo mai phaba saksa lerong, tayo siwa ya peru. बनि बागै पांखैया बाखर लायनाय बनो लांसक लायनाय तैबो खरां
Bani bagai joto pal khia pa khoro layan. Sini ketui bodol bagai tongo. Kia besat saya kata thang badi. Kia benaya ta hombai jadi. Sini orang madam sar borom genang tei borom genang jekso. Sini ketui bodol bagai tong. Pia bang lepui la bang za kursi coklat kerai semai peka. Oma boba kerana hamzang yang wan so ginau. Bani aku lo hai tei kolsa lo ya pai rokika. Agak tabung masa ima tongzau. Pada sentaro kok nalayan thang layan sini TWF Kila Block Committee ningai Tripura Women Federation ningai Presiden juk borang ganang juk Madam Asa Jamatia Mohasayano kok thaisa thaini sawi sanani bagai jora rojago sung je mansak kisi sakhe only 5 minutes one kok pai rani bagai jotono ne koi jawo sengke bo kok keduk salaya sini jora thangruk